हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आरो जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नुदों अन्नानै साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव अन्नानै खालामथार आरो बयबो सापर्ट हो आंखौहायो अन्नानै बयबो सापर्ट खालाम लोगोफोरनो जोंना फिसालायाहाय उन्दुना सिखारनानै गेलेबाय थाग्रा जाबाय आरोना गाबानो आरोना सनाया नै जोंना गाबाखै नों गाबा सिखारनानै हे धनजित आजा बा पापा नै आजा जोंना सिखारबाबो गाबा आरोना गेलेनानै थाबाय थायो बिदिनो फात्ताखौनो मोना खामानि मावबाथाय बिदिनो मालाबाथ' बैसां जिङावनो फैनानै थाफैलायो आयु मालाबा गोलैबाथ' बुथार जाखागोनहाय आङो बिदिनो जिसो होनानै दोनजोबो आरोना जिङावहाय नुवाखै दायो आरो बियो जि गगा मोनदों गुजुगासिनो आजाया जिरायखांनो हाथारसिगोन Oh my god जिरायनो हाबाय आजाया हे आङो दिनैसो नुखाबाय आरोना बेखौ बिदि जिरायखांनाय बिदि जिरायखांनो हायाखैमोन आरोना बियो बाबा नै जिरायखांनो हाबायसोना आयौ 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 हे माला खैलाय जिजिसो जाबा जिरायखांनो हाबाय आरोना आंना फिसालाया दिनैहाय आयौ आं नुखायाखैमोन आरोना दिनैसो नुखाबाय आङो जिरायनायखौनो नङा ओरैनो जिरायोमोन आरोना उन्दुनानै जिरायखांनायखौ नुवाखैमोन आरोना आं खनसेबो दिनैसो नुदों आरोना बाबाया आयौ सोना मामा Papa, hello, deh sana deh. Hello, hello, hello लोगोफोर. थ' बिबिया जोंखौहायो मैगं खानो थोनलांदों ओमफ्राय बेखौ मैगं खाहैनोसै जोंहाथ' जा सानैजों बिमा फिसा आयौ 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 गोलैबाय हासुबाय बे सालाया Papa, Papa, bam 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 bam, bam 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 bam, bela, dhonjit, hey, makan deh, sini har, pindah. Pindah. Oi. Aja. Pindah. Hai. Pindah. Aja dah sikat dengan nih. Dah sikat dengan Aja. Ane makanan deh ya. Setengah gimana ya? Setengah nih. Ini dah. Ane ya. Setengah ya. Aja kuih nagedemen nang. Aduh berai dai. Ane ayang kulane fai ne. Agung kane ne ayah. Kulang fai di sana deh. Aja जों नागिरनो रोंबाय ने हारसिंबो गेलेबाय ने आबौबो फैदों आबौ. Abu singra pedang abu singra. Nilai. Ibu gumun naik tangsikin sih. Tangbay bibu singra dengan ni aja ya. Cycle ni sri jam karena ya cycle bakanan enggak. Cycle nu naik tangsikin ada dia. Tangpa bisa lihat. गथ'खौ लाना होनायावनो आजाखौ लाना होनायावनो एसे मैगं नागिरलाबायनो र' खारै मैगं जानो फाथोआथ' न'आव दंखायो आरो माबा मा होनो खुदुना हाग्रानि मैगं एसे एनै नागिरनानै संनानै जानोसै बेनो फैफिनलायबाय नै आबौखौ लानलांगोनसै फैफिनलायबाय मायाव खारनो नागिरखो ओमफ्राय दा नै देवानथार जाबायलै जोंना आजाया बिरादनो
जानावा दंना गैयाथाय ओइ नै आबैया मायाव थागासिनो आबैया नै आबै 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 ओइ रायदावलायदों माथो आबै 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 दाउस्रिया राव ओंखारहांबाय एसे मायावबा बेरायहैबाय बिब' लाना थांबाय बिब' सेंग्राया मैगंआ नै बारियावबो दङ र' एसे मोनगोन खोमा दायफा दायनै खाना लाग्रोनो बांसिन मैथा बांगाल मैथा गोखै दङ नैबे सु गोनांसो खुदुना सु गोनां आयौ हाबाब सुनाव जाजायो खारै मैगङाव जाजायो आदै फाग्लाया हाबबायहाय माबा आखाइयावसो हाबबाय जौआनो गैला माथो दाख्लि खाखांबायना थेवबो खुदुना दुन्दिया रज'दो इयाव गायना होदो सेस दुन्दिया फिसा फिसा रज'सोदो नै दुन्दिया रज'दों गारनासो होदोंमोन दुन्दियाखौ जोंहा दुन्दिया फोदोंमोन नालाय बेनिखायनो ओमफ्राय बेफोरावहायो गारना होदोंमोन बेनो रज'दों